Hello. Oh, Abo. Oh. Habab. बेसेबा गोबावनि उनाव मा गोसो जादोंहाय दिनैलाय? गोसोखाङोहाय जेब्लाबो मानो गोसोखाङा जानो सालिनि इउनिफर्म गानना ग्रिद ग्रिद थाबायलाङोमोन हानजा हानजा गोसोआव गैया होमबा? औ आब' दङ रोखायै गोसोआव मेगनाव रंगिना सिमां गोरबोआव गोबां मिजिं बुजिहां बुजियाहां माबा गोदै मोन्दांथि गुस्थिनि जोबनो गैयै मिनिनाय मिनिनो हाजार जाहोन बोरै बावनो हानो देलाय मालाय खानाय साजायना ओंखारबोयोमोन जों नङा होमबा ओजों सिउ सिउ बार बारनानै आइलुं जायलुं खालामजोबसैलाय खाफालाव मेगनाव गले गले सिथों सिथा खालामफैयोमोन खानायफ्रा गोसोआव दंना आलारियादि रागा जोंफ्लानानै खाफालनि खानाय बोखारनाय फावैनो मेगन खनाजों सोरखौबासो नायखोमा हरोमोन औ लिरनाया आं उन्दै समनिफ्रायनो माबा बिदि फिसा फिसा एसे लिरोमोन खारन जोंहा आइया बेफोरबायदि खामानियाव जोबोद गोसो गुदुंमोन आइया क्लास 2 सिमल' फरायनाय थाखो 2 सिमल' फरायनाय खिन्थु बै समनि थाखो 2आ जथेस्थ' गोजौ जायो स' आइखौ आङो लिरनाय नुयो ड्रामा लिरो मेथाइ लिरो गामिनि आइजोफोरखौ फोरोङो बेफोरबायदि नुयो ओमफ्राय आं क्लास 8 सोनिफ्राय स्पेशेलि फिसा फिसा खन्थाइ किन्तु बहाबा होनो थाखाय नङा गाव मोजां मोनोमोन लिरोमोन लोगोफोरनो दिन्थियो बेखिनियावनो थायोमोन आरो स्पेशेलि आङो बिमा बिफा आफाखौ बुंनो नागिरो जे गथ'फोरनि मोजांखौ जोङो सिमांल' नुबा जाया जों हास्थायब्लाल' जाया जोंहा गोबां मावनांगौ दं अनेक मावनांगौ दं क्लास 8 निफ्राय न'आव टिभिनि केबल लाइन दाननानै दोनदों टिभि नायनो होआ गावसोरबो नाया बिमा बिफायाबो गथ'आ लाइट अन खालामनानै थादोंब्ला जों फरायदों होननानै सानो किन्तु मा फरायदों जों नाहैया किन्तु जों नायनांगौ वी हैव एवरी राइट टु चेक देम बीइंग ए पेरेंट्स बिमा बिफा हिसाबै जोंहा मोन्थाय दङ चेक खालामनो फरायदोंना फरायाखै फरायाखैबा एसे दाद्रि होनो रायनो कन्ट्रल खालामनो जोंहा मोन्थाय दं जों जोनोम होदों बिसिनि इयुनखौ जोङो मोजां लुबैयो आरो जों जुदि दिनै गुरै खालामो जों जुदि कन्ट्रल खालामा जों जुदि एसेबो स्ट्रिक्ट जाया जोंनि गथ'आ गाबोन गाज्रि जागोन बिनि इयुना मोजां जानाय नङा अब्ला जोंनो दाय नांगोन जोंखौ जेब्ला हमगोन सोंगोन आं जेब्ला बिबायदि खालामोमोन मोजां फरायामोन मानो आं फरायामोन मानो आंखौ फैयामोन मानो आंखौ नोंसोरो मोजां लामा दिन्थियासै होनब्ला जों मा फिननाय होगोन जोंनि फिसाफोरनो बेवहाय वी हैव टु बी स्ट्रिक्ट जेबो नङा आंनि फिसाया एसे गाज्रि मोननो हागौ एसे रागा जोंनो हागौ इट्स अके दानि समा ओरैबादि सम जाबाय जे रंजानायानो जोबनो गैला एनिथिं नों मबाइल लानानै आरामसे खुसि खुसि गोजोन गोजोन थानो हायो लेपटप लानानै गोजोन खुसि खुसि थानो हायो प्रग्राम बायदिसिना रंजानाय जोबनोनो गैया जालायनाय लोंलायनाय जोबनोनो गैया नाथाय बेफोरखौ जोङो कन्ट्रल खालामनानै होनांगोन बे जोंनि आखायाव बिमा बिफानि आखायाव दानिया गथ'फोरखौ गावखौ डिसिसन लानो होयो थांखि लानो होयो बिमा बिफाया बुङो जे मालाय देरबाय गावनो डिसिसन लागोन नाथाय आं बेखौ आं लुबैया आंनि मथेब्ला जेब्लासिम गथ'आ गाव थांखि लानो हाया जों थांखि लानांगौ बिसोरनि थाखाय बिमा बिफाया बिसोरनि थाखाय डिसिसन लानो नांगौ बिकज दे आर नट मेच्योर्ड एनाफ जों संसारखौ नुबोदों बिमा बिफाया गोरों जायाबो जानो हागौ जोंनि फिसाया जेसेबां गोरों बिमा बिफाया बेनिख्रुइ खम रोंनाय जानो हागौ नाथाय संसारनि रोंगौथियालाय बहाथो थांनो बैसोनि रोंगौथियालाय बहाथो थांनो बिमा बिफा जानायनि जा रोंगौथिलाय बहाथो थांनो बेजों बयनिख्रुइबो गोबौसिन गोहोगोरासिन माबा मोनसे हाथियार दङब्ला बे जाबाय सोलोंथाइ इंराजियाव बुङो एजुकेशन इज द मोस्ट पावरफुल वेपन बयनिख्रुइबो गोहोगोरा बयनिख्रुइबो गोबौसिन हाथियार बे बुहुमाव दङब्ला बेनो जाबाय सोलोंथाइ बेवहाय आं खावलायनो लुबैयो जोंनि फिसाफोरखौहाय जोंनि गथ'फोरखौ जोंनि फरायसाफोरखौ जों बे हाथियारखौ जोङो लानो नाजानो नांगोन जों एक्वायर खालामनांगोन जों जुदि मोजां सोलोंथाइ लानो हायो बे सोलोंथाइया जोंनो गियान होगोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया बुंलांदों जे दिनैनि सेंग्रा सिख्लाफ्रा गथ'फ्रा बिमा बिफा मानिला नंगौ दिनै गगा
मुगनिफ्राय गसाइगावसिम जेरावनो मिटिं लिङा मानो जायखिजाया मिटिङाव लिङो आं थांनानै सोङो जे मा बुंनांगौ माबा लकेलनि बिसेस प्रब्लेम दङ नामा बुंथावथाव जेरावखि जाया मोनसेल' खोथा बुंनो होयो बे जाबाय दानि सेंग्रा सिख्लाफ्रा बिमा बिफा मानिला समाज मानिला खालि बाइक मबाइल बेफोरावल' थायो बेफोरखौनो एसे बुंदो ड्राग्स जाबाय जौ लोंबाय ओरै नस्थ' जाबाय मोनसेल' प्रब्लेम बेनिखायनो जों दा एवारनेस प्रग्राम स्टार्ट खालामदों नाथाय आंहा बुंनांगौ दङ जे बेयाव फिसाफोरनिल' दाय नङा गथ'फ्रा मानिया बे नंगौ खिन्थु जोंनि बिमा बिफाफ्राबो दिनै गथ'फोरखौ सासन खालामलिया रावबो एसे देरबाथाय सेंग्रा सिख्ला फिसाफ्रा सेंग्रा सिख्ला जाबाथाय बिमा बिफाफ्रा दानिया गथ'फोरनि फिसानि सिङावसो थानो मोजां मोनग्रा जाबाय जिखुनु बाथ्राखौनो फिसालानाव सोङाबा मावा फिसाजोनाव सोङाब्ला मावा दिनै रुमावहाय फिसाया फरायना फराया जों रावबो चेक खालामनानै नाया we have every right to check बे फिसाला गिदिर जानो हागौ जाखांनानै बिमा बिफाया जों दुब्ला उन्दुनानै थायो फिसाजोनि फिसालानि रुमावहाय लाइटआ जोंनानै थागोन जों सानगोन फरायदों नाथाय बे मबाइलाव दङ ना वाट्सएपआव दङ ना इन्स्टाग्रामाव दङ ना फेसबुकआव दङ ना लेपटपाव मा खालामबाय थादों जों बेखौ नायनो थाङा बेवहाय आं खावलायो जों फिसाफोरखौल' दाय होनानै लाब गैया बिमा बिफाया जों बिसिबां नायदों we have every right to control them जों रोङा जानो हागौ नंगौ आंनि आइयाबो 2 थाखोसिमल' फरायनाय खिन्थु आइयानोसै आंनिख्रुइ गोजौ जेब्लाबो आं MA फरायब्लाबो जोंनि बिमा बिफाया फिसानिख्रुइ दा खम फरायनाय गोबां बिमा बिफाया साहस मोना जायो बुंनो खिन्थु नङा बिमा बिफायानोसै जोंनि उदैनि फिसा बिसोर डिग्रियाव गोजौब्लाबो जोंनिख्रुइ देरसिन जानो हाया बेवहाय आं आइ आफामोनखौ खावलायो पेरेन्टस गार्जेन बयखौबो खावलायो जे जों फिसाफोरखौ कन्ट्रल खालामनो सोलोंफिननांगोन नङाब्ला जोंनि समाजा गद गैया जालांगोन आरो बे समयसाखौ लानानै जोङो हाजार थाखा जोङो सेमिनार खालामबाबो जानाय नङा जों ओरैनो फिसाफोरखौल' दाय होबाय थाबा जानाय नङा बिमा बिफाफ्रा स्ट्रं जानांगोन गोख्रों जानांगोन जों सासन खालामनांगोन कन्ट्रल खालामनांगोन रागा जोंब्लाबो दाय गैया आरो फिसाफ्राबो बेखौ मानिनो बाध्य दिनै गाव खामायाब्ला बिमा बिफानि खामायनायनि सायाव जों बेजोंहाय ओरैनो जोङो थांनानै जानानै लोंनानै लानानै बाहायनानै जों जोंनि आथिं आखाइफोरखौ जोङो बुथुवा खालामनानै लानो हाया बेवहाय जोंहा बे बिराद गिदिर दा समस्या जादों जुदि बेबायदिनो थांबाय थायोब्ला दानि दिननियाथ' सोलिलांसिगोन जोंहाथ' समा जोबलायलांसिगोन बेबायदिनो जे जोंहा सोलिगबाय जोंहा बारा प्रब्लेम गैला खिन्थु दा कम्पिटिटिभ मुगायाव जुदि मोनसे गदाव थाया आखु दाया बाथ्रा खोनासङा मोजाङै फराया अब्ला बे समाजा मा जाहैगोन आरो जों नुहुरदों जे जोंहा हयथ' जेनेरेसन गेप जानो हागौ बेवहाय जोंहा कनसार्ना बे जाहाथे जेनेरेसन गेप जाया बांसिन जाहाथे हारिनि थाखाय साननाय बांसिनै हारिखौ गोजौआव लांनाय बांसिनै आखु दानाय गेरेमसा हारि दानाय बे जाहाथे जालांबाय थायो जों बेखौसो लुबैयो खारन गोजामा गोजाम गोदाना बांसिन मजबुत जालांनांगौ खिन्थु जों नुनायाव जोंहा गिथाव मोनसे सावगारि जों नुदों आरो बेखौ आं खावलायो गथ'फ्राबो मानिनो नांगोन बिमा बिफाखौ आरो बिमा बिफायाबो गावबा गावनि कर्तृत्वखौ बाहायनो नांगोन दा अथरिटि बिइं ए पेरेन्टस बिइं ए गार्जेन जे वी आर एल्डार्स समाजाव गामिनि गेदेर गोलाव रों दारों मान खालामनांगोन रायज्लायनांगोन जों अब्लासो जोंनि समाजखौ मोजाङै दानो हागोन आरो जोंहा जेनेरेसन गेप जानाय नङा आं गोबां बाथ्रा बुंला गुबुन आयदाखौ गुबुन अलरेडि कभार खालामबाय आं आरो मोनसे बुंना फोजोबनो नागिरबाय जे जोंनि जा ट्राइबेल माहारिनि केरेक्टार बे जाबाय हानि सायाव थांनानै थानाय बुहुमाव मोनसे बाथ्रा दङ जे जायखिजाया मानसियानो लायनो ओरैनो सोरबाया साख्रि मावनानै सोरबाया बिजनेस खालामनानै थांनानै थानो हायो बाट द ट्राइबेल पिपल कैन नट सार्वाइव विदाउट लैंड बर' हारिया एबा ट्राइबेल मानसिफ्रा हा नङाब्ला रावबो थांनानै थानो हाया बेवहाय जों जोंनि हाखौ रैखा खालामनो जेरैखि जाया जोङो खामानि मावनांगोन नागारसारनांगोन आरो हा थायोब्लासो जों गसंनानै गावनि हारिमु राव गासैखौबो जोङो
फोथांनानै लाखिनो हागोन बेवहाय गावनि हाखौ लाखिनो जाहाथे जों बयबो जुजियो दिनै कानि थाखाय सोरगिदिं हुलस्थुल जादों माबादि गिदों आरो जोंहाथ' मोजोमसे दिनै काखौहाय जोंनि बेयावहाय जदिव बिटिसिखौ माने बिटिसिआव बे इमप्लिमेन्ट खालामा होनदों बे 6 स्केड्युलफोरखौ माबा होदों रेहाय होदों थेवब्लाबो जोंनियाव बिराद हा दङ दिनै नगावआव हायानो गैला थानो दिनै बरपेटायाव हा गैला धुबुरियाव गैला तिनसुकियाव गैला जेरावबो हा गैला हाया जोंनियावसो दङ बेवहाय जोंनियावसो फैगोन जोंनियाव जे फैया बे नङा बहाथो जोंहा वाल दङ बहाथो जोंहा जेवरा दङ जे बाहेरनि मानसिफोरा जोंनियाव हाबनो हानाय नङा बेवहाय जोंहा मोनसे उपाय दङ बे जाबाय जों साफ्रोमबो बर'आ कनसियास जानांगोन साफ्रोमबो बर'आ सांग्रां जानांगोन जों मिन्थिखायो गुबुनारिजों जोंहा मोखां गाननाय जोमनाय जेबो मिलायखाया आं बेखौ माने आं पार्सनेलिसो रिक्वेस्ट खालामनो लुबैयो जे जुदि गुबुनारि इमप्लिमेन्ट जायोब्ला आसामाव दा आइनि जुज जाबाय थादों जुदि इमप्लिमेन्ट जायो अब्ला जाहाथे जोंनियाव फैनो हाया गामियाव गोदान मानसि फैब्लानो न'खरफ्रोमबो सांग्रां जानानै समाजाव खिन्थानानै बेफोरनिखौहाय जोङो हरफिननायनि नाजाविनि बेबस्था खालामनांगोन आरो बे सम्भब जागोन जुदि जों साफ्रोमबो सांग्रां जायो रावनिबो गामियाव जाहाथे जोङो गोदान मानसि हाबनाय नुयोब्ला बजबनानै लाया बेबादि जोङो गामि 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 थांखि लानांगोन आरो बेबादिनो फिसा फिसा थांखिजोंनो जोङो गावखौ रैखाथि खालामनो हागोन खारन मोनफ्रोमबो संगठन एडमिनिस्ट्रेसना नोंथांनि गामियाव मा जादों नुबाय थाया आंनि गामियाव मा जादों नुबाय थाया बेवहाय जों साफ्रोमबो बर' हारिया मोनफ्रोमबो बर' गामिया मोनफ्रोमबो बर' समाजा बे दायित्वखौ लानानै जोङो बेबायदि गिदिर जे गिलु बालु खैफोद फैथावथाव बेनिफ्राय जों गावखौ बासायनानै लानो हायो जोबनायाव आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ आंखौ बेयाव लिंहरनायनि थाखाय आरो फंनैसो बाथ्रा बुंनो खाबु होनायनि थाखाय साबायखर बावबाय आसा खालामो बर' हारिया दिनै जि स्पिरिटआव दङ बेबायदिनो जेब्लाबो थागोन गावखौ रैखा खालामनो जेब्लाबो ओंखारगोन होनना आसा खालामनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय।